देग्लाय बोसोरनि जि मेट्रिकनि आनजाद आरो बे आनजादनि उनाव जोङो जिहेतु बोसोरफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफादनिफ्राय जागायनानै जिल्ला दखरा गावबागाव जिल्लानि बा दखरानि सिङाव आरो मिरुआ गासै आसाम नाङै बर' मिडियामनि मेट्रिकआव जायफोर साबसिन रिजाल्ट खालामदों टप बिथांमोनखौ सा 10 सायख'नानै जोङो बरायनाय बा मान बावनाय जायो मिरु आफादा कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाजों। आरो दिनै आङो बे जायगायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बे अडिट'रियामाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सा 10 स्टुडेन्टफोरखौ बरायनाय हाबाफारियाव बाहागो लादों। आरो बेयाव बे मोनसे फरायसा फरायसुलिफोरखौ एनकारेजमेन्ट, बिथांमोनखौ मटिभेसन आरो बिथांमोना क्लास 10 नि आनजादसिम थाखोसेनिफ्राय फरायनायनि जि मोनसे खस्थ' बिथांमोना परिश्रम खालामबाय आरो गोब्राब नाजानानै जिउनि मोनसे स्टेप मोनसे फेजनि आनजादखौ मोजाङै उथ्रिसारबाय। बेनिनो मोनसे बिथांमोनखौ मान बावनाय बा बरायनाय जों हाबाफारि लायो। गुनगोनां सोलोंथाइनि जि मावथांखि मिशन क्वालिटी एडुकेशननि जि मोनसे जोंहा एजेन्डा आरो 2006 आरो 7 निफ्राय जि कन्टिनिउआस प्रसेसआव जोङो मावगासिनो दङ। गार्जेनखौ लोगो हमनाय, स्टुडेन्ट लोगो हमनाय, टिचार लोगो हमनाय, बर' मिडियामनि मादार टां मिडियामाव गुनगोनां सोलोंथाइखौ इमप्रुभ खालामनाय आरो बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानाय, सोलोंथाइ बिथिंजों हिउमेन रिसोर्स दानाय, बे मोनसे एजेन्डानि नैबे क'क्राझार जिल्ला एबसुनि बे बरायनायाबो। आरो बेखायनो दिनै गोबां फरायसा फरायसुलि बेयाव बाहागो लादों, गोबां स्कुलनि, प्राइभेट स्कुल, सरकारि स्कुल। आरो आं सानो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे हाबा मावनाय बे ओरैनो दैयाव थाङाखै। आरो दिनै गार्जेना जोथोन लानाय, स्टुडेन्टआ गावनो नाजानाय, गावनि थांखि होसोनानै माने गावखौनो सासे सुबुं धोन हिसाबै दानाय बा केरियार दानायनि थाखाय जि मोनसे गावबा गावनि जिउआव जि मटिभेसन, बे मटिभेसननि आधारावनो दिनै बे रिजाल्टआ मोजां जादों। न' डाउट देग्लाय बोसोराव गुण'त्सबनि रिजाल्ट बा मेट्रिकनि रिजाल्ट बिटिआर ओनसोलाव खोब गोजोनथावना सेटिसफेक्टरि नङा। थेवबो जोंनि फरायसा फरायसुलिया स्कुल वाइज स्कुल बेसिसाव फरायसालि लायै फरायसालि, सरकारि स्कुलानो जा, भेन्सार स्कुलानो जा, प्राइभेट स्कुलानो जा मोजां रिजाल्ट खालामदों। आङो गासैबो देग्लाय बोसोरनि क'क्राझार जिल्लानि उथ्रिसारनाय 75% बर' मिडियामाव जायफोरा गासै उथ्रिसारबाय बे उथ्रिसारनाय फरायसा फरायसुलिफोरखौ बरायदों। आरो नैबे टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ आं बरायदों। आरो आसा खालामदों जे इयुनाव जोङो गोब्राब नाजानानै आरोबाव साबना हामना मोजां रिजाल्ट खालामनानै जिउ दानायनि जि मोनसे थांखि बेखौ होसोगोन। आरो अकल फरायनायल' बेखौ जोङो एजेन्डा हिसाबै लाखियाबासिनो गावजे सासे बर' हारिनि सुबुं आरो माहारिबाद जातीय चेतना फिलिंसा जे गावनियाव थानांगौ। बिमा बिफानि फारसे मान होनाय, फोरोंगिरिनि फारसे मान होनाय, गावनि समाज आरो हारिखौ गेरेमसा माहारि खालामनायाव बयहाबो जे रेसपन्सिबिलिटि दङ बेखौ जोङो नायनांगोन। बे मोनसे खोथाखौबो आं बुंबावगोन जे गोबां स्टुडेन्टआ बे मबाइलनि जुगाव आरो बे जि माखासे परिबेस परिस्थिति जायो माने माइनर आरो एडुलेसेन्स पिरियडआव जे जोङो नुदों जे एन्टि ससियेल, चाइल्ड मेरिज आरो जानाङै माखासे खोनानाङै मिथिनाङै घटना जाथायफ्रा जोंनि समाजाव सोलिगासिनो दङ। दा बेखौ गैया खालामनो थाखाय एबसुआ नाजादों। फरायसा फरायसुलिया मोजाङै गावनि जि जिउ दानायनि फारसे गोसो होनानै गासैबो एन्टि ससियेल एन्टि खामानिखौ जोङो नागारनांगोन। आं बेखौनो सुबुरुन होयो। फैगौ 23 मेआव गरेस्वरनि बिष्णु राभा भबनाव प्राय बेयाव 1000 स्टुडेन्टआ बाहागो लागोन। आरो गोबां गेदेमा आलासि बिथांमोनखौ जों हांख्रायदों। माखासे इनस्टिटिउसननि प्रिन्सिपाल आरो माखासे जायफोर रिनन पार्सनेलिटिफोर दङ जाहाथे स्टुडेन्टफोरखौ मटिभेट होनो हायो। जोङो टप 10 कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मोनगिरि बे फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ जोङो 23 मे 11टा बाजियाव जों गरेस्वराव बरायनायनि हाबाफारिखौ लादों। बयखौबो जों हांख्रायदों। गोजोन्थों।